तामुलपुर डिग्री फरायसालिमानि इउनिट एबसुनि आङो जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे आङो तामुलपुर डिग्री कलेजनि स्टुडेन्ट इउनियननि बारग' जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे दायो सोलिबोबाय थानाय स्टुडेन्ट इउनियननि भाइस प्रेसिडेन्ट जोङो दायो तामुलपुर जिल्लानि जिखिनि जा जोंनि ओनसोलाव जोंनि साखाथि थानाय तामुलपुर कलेज आरो तामुलपुर डिग्री कलेज तामुलपुर कमार्स कलेज आरो लोगोसेनो जोङो तामुलपुर हायर सेकेन्डारि स्कुलजों लोगोसे ज' जानानै दोङो दा जिहेतु आसामनियाव सोलिबाय थानाय आसाम एसेम्ब्लिनिफ्राय पास जानाय जिहेतु मोनद' हारिसानो एसटिनि बिमुं होनायनि जिहेतु बिल पास जाबाय जोङो बेखौ होबथानो थाखाय दिनै जोङो मोनथाम मोनब्रै कलेज लोगो नांनानै जयै दिनै जोङो 200निबो बांसिन फरायसुला फरायसुलि लानानै जोङो दिनै नै हाई सेकेन्डारि लांगोनायाव हाई सेकेन्डारि स्कुलनि लांगोनायाव जोङो दिनै प्रटेस्ट हाबाफारिखौ लादों बा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों बेयाव जोङो जिहेतु आसाम एसेम्ब्लिया पास खालामनाय जिहेतु 6 मोनद' हारिसानो एसटि बिमुं होनाय जों बेखौ गनायनानै लाया जोङो जिहेतु आसामा पास खालामनाय बे बिलखौ जोङो बिथांमोना गावसोरो फिरायनानै लाफिनाब्ला जोङो बे प्रटेस्ट हाबाफारि बा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जोङो लाखिबाय थागोन स्टुडेन्ट हिसाबै जोङो बर' हारि हिसाबै जोंहा गासैबो बर' सेंग्रा सिख्ला एसटिनि जा बिथांमोन दङ फरायसुला फरायसुलि दङ बिथांमोनखौ जोङो खावलायो जे बिथांमोनाबो जाहाथे जोंबादि साखाथियाव थानाय फरायसालि बा कलेज बिथांमोनखौ ज' लानानै जाहाथे बेबादि हाबाफारिखौ लाखिबाय थायो आरो लोगोसेनो जोङो बयबो खौसेयैनो एसटिनि जा फरायसुला फरायसुलि मोननो गोनां दायित्व बा मोननो गोनां माबाखौ जोङो मोननो गोनां गावनि जा मोन्थाय जोङो बे मोन्थायखौ मोननायनिफ्राय जोङो जानगाराव जानो थांगासिनो दङ जिहेतु जोंहा एसटिया गोबां सुबिदा मोनो जोंहा फरायसुला फरायसुलि हिसाबै जोङो एसटिनि जिहेतु जोंहा एडमिसननि थाखायबो जोंहा जिहेतु इउनिभारसिटिफोराव जोंहा एसेब्लाबो खम जायो दा बे जिहेतु मोनद' हारिसाखौ एसटि बिमुं होबावदों बेवहाय जोंहा गोबां खहा जानो थांगासिनो दङ बेनिखायनो जोङो दिनै नैबे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ नैबे दिनै जोंनि तामुलपुर सिनियर सेकेन्डारि स्कुलनि लांगोनायाव जोङो खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों बेखिनियानोसै गोजोन्थों।